न'खरा थख' जालांजोब्बाय जोंहाना गथ' गथायबो फरायहोनो हाला आलाय सिलाय जाजोबलांबाय मोसौ मोसा धंस' जाजोबलांबाय हा हु फानलांबाय गासिबो जोबनो हमबाय न' बां बायला जिला जालांजोब्बाय सरकारा अननानै मदद होयोबा हामगौमोन आरो रायजो राजाफ्रा एसे नाहरनायबा हामगौमोन अननानै होयोबाथ' सबबो होनायबा हामगौमोन आरो दा गथ' गथायफोरबो फरायहोनो हाला बिदिनो धंस' जालांजोब्बाय आरो माबायाबो फिसायाबो जेरावबो थांनो हाला खामानि मावनोबो आंखौनो गारनानै सप्तायावनो डाक्टराव थांनो गोनां जाबाय थायो नोंनि फिसाया मा मावो जेबो मावनोनो उपाय राहायानो गैला फैसा थाखा दिहुननो राहा गैला दा मा खालामनो आंखौबो गारना थांनो हाया नायोबो आरो गथ'फोरखौबो गारना थांनो हाया गथ'फोरनि फारसेबो नायनो गोनां जायो आंबोथ' नायबाय थानो हाया बेमारि मानसि ओमफ्राय साबैसेसो गथ'फोर दङबा साथाम दोङो आं राजा नार्जारि आरो नोंथांमोननि सिगाङाव दायो आङो मोनसे इम्परटेन्ट निउस लानानै फैदों आरो बे निउसआ सिमेन्ट सापुरिनि पुलिस थानानि सिङाव थानाय 3 नं बिजयपुर गामिनि रत्नेश्वर बसुमतारिनि बिसि मनिका बसुमतारिया थांनाय बोसोरसे सिगांनिफ्रायनो गोब्राब बेराम जानानै दङ डक्टरा फोरमायनाय बादिब्ला मनिका बसुमतारिया किडनि फेल एबा मनिका बसुमतारिनि किडनिया देहायाव खामानि होला होननानै डक्टरफोरा फोरमायदों GMCH आरो नेम केयार हस्पिटाल AMCआव थिसनहैदोंमोनब्लाबो रांखान्थिनि गोबां जेंनानि थाखाय मोजां खामायनो हायाखैसै बै समाव रत्नेश्वर बसुमतारिया गावनि बिसि मनिका बसुमतारिखौ गोग्गो देहायाव लाबोनो गोबां नाजादोंमोन बिथांमोना अनसुंथाइ गाबदों रत्नेश्वर बसुमतारिया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा BKWSCनि चिफ मिनेश्वर बसुमतारि BTRनि चिफ प्रमद बर' मोननाव भिडिअनि गेजेरजों आर'ज खालामदों जे बिथांखौ फाइनान्सियेलि मदद खालामनो थाखाय रां हरनानै मदद खालामनो गोसो दङ बिथांमोनहा नैबे स्क्रिनाव ओंखारबाय थानाय जानबुं नाम्बाराव फन हरनानै नोंथांमोनहा रां हरनो हागोन आरो लोगोसे बिथांमोनखौ मदद खालामनो हागोन स्टुडिअ आं राजा नार्जारि गोजोन्थों जागासिनो दं नेफ्रल'जि सिकित्सा माने डक्टरा बुंदों जे डक्टरनि रिपर्ट बायदियै आपनार किडनिखौ डेमेज जादों होनना बुंदों दा बे किडनि डेमेज जानायाव दिनै बहुत रांनि प्रब्लेम जानानै दङ आंनि न'खराव दिनै थांनाय बोसोरनिफ्रायनो आं ट्रिटमेन्टखौ लागासिनो दं नायबाय थादों बे नायनायाव बहुतखिनि रांनि प्रब्लेम जानानै दङ दिनै राङाथ' 5 लाखसोनि बारासो थांबाय बे बेमारखौ नायनायाव आरो गामिनि 10 जन मानसिनिफ्रायबो आङो धार लानाय दं बे धारखौ आङो दिनैसिम बे बेमारनि थाखायनो आङो घुरायफिननो हायाखै दिनै ओंखायनो आङो रायजोफोरनिफ्राय मदद बिस्रायदों मदद लुबैदों जाहाथे रायजोफोरा मददखौ होयो होननानै आं आसा फारिबाय दासान्दि डिब्रुगड़आव लागासिनो दङ डिब्रुगड़ मेडिकेल कलेज बेयाव लागासिनो दङ सप्तायाव जोङो खेबनै थाङो खेबनैयाव जोंहा बास भाराया बे डायलिसिस खालामनो थाङो आरोखि बे बेरामखौ डायलिसिस खालामहैयो ब्लाड साफा आरो इउरिन साफा खालामहैयो दा इउरिन साफा खालामनायाव जोंहा माखासे दुखुथिया लकडाउन होनानै गोबां जेंना फैबाय गारि भाराया आपनार 500 थाङोमोन आप एन्ड डाउन दा 500नि माबायाव भारा लानो गोनां जायो रिजार्भ बे रिजार्भआव थांलाय फैलायनो 2500 3000 बेबायदि थाङो आरोखि खेबसेयाव जुदि मासाव हप्तासेयाव जुदि खेबनै थांनो गोनां जायोबा मासाव 8 बार थांनो गोनां जायो आपनार गारि भारायानो 20,000 थाङो आरोखि दा
गोरिब बेबायदि गोरिबा माबायदि जोङो बेरामखौ नायनो हागोन उपाय गैया न'खरनि गासैखौबो जोङो हा हु फाननो हमबाय जेबो गैला आरोखि दिनै जिबनल'सै दिनै ओंखायनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार लोगोसे BKWAC नि गाहाय मिहिनीश्वर सार आरो लोगोसे BTC नि चिफ प्रमद बर' सारनिसिमबो आरो जुनाय बिधान सभानि सन्मानिय भुबन पेगु सारनिसिमबो दिनैनि जा आंनि न'खरनि बा बेमारनि नीतिखौ जे जाफुंसार होगोन होननानै आं सारमोनखौ खावलायहरबाय दिनै बहुतखिनि आंनियाव रांनि प्रब्लेम जानानै दं दिनै बेमारखौ बे आंनि बिसिनि बेमारखौ नायै 1 बोसोर जाबाय बे 1 बोसोर जानायाव बेमारखौ नायबाय थानायाव 5 लाखसो खरसा जाबाय दिनै आंथ' जेबो खामानि मावनो हायाखै बारु उपाय गैया बे बेरामजोंनो गारनानै थांनो हाया गुबुनाव बेरामखौनो थाबाय थानो गोनां जायो उसुबिदा जायो दा बे बेमारखौ फाहामनोब्ला बेसेबांसो रांनि गोनांथि जागोन बे बेमारखौ फाहामनोब्लाथ' आपनार बहुत लाखसो नांगौ जायो 20 लाख 15 लाख बेबायदि रां नांगौ जायो दा आं बनिफ्राय बेबायदि आं बरननो हानो ओंखायनो सारमोननिसिम आं आर'ज खालामो जे आंनि जानिखि बिसिनि गोदान जिउखौ सोना होफिनगोन होननानै आङो सारमोनखौ खावलायबाय गले-गलेनो आरो गासैबो आसामनि रायजो राजाफोरा जे आंखौ मदद होगोन होननानै आङो आसा खालामबाय बे बेरामखौ फाहामनायाव जे आसामनि बर' रायजोफोरा बा गुबुन हारिफोरा मदद होगोन होननानै आं आसा खालामबाय आरो जोंनिनो बर' माहारिनि आफादफोर बे आफादखौबो आं खावलायनाय थाबाय जे गासैबो आफादानो जाहाथे बे बेरामखौ फाहामना होगोन होननानै आङो आर'ज खालामबाय रायजो राजानिसिम आरो माहारियारि आफादफोरनिसिम खावलायहरनाय थाबाय जे आंनि बिसिनि बेरामखौ जाहाथे फाहामना होयो होननानै आं आसा खालामबाय बेखिनिखौनो आङो बुंनाय जाबाय रायजोफोर